आखाइ खबना हो रायजोफोर बयबो रंजाना हो एसे बिथाङा खाथ्रिगासानिफ्राय फैदों आखाइ खबना हो रायजोफोर बयबो खालि नायनायल' जों जाया नङाना बे आखाइ खबनायाव फैसा नाङाथ' थाइसेबो फैसा नाङा बाव रंजाना हो एसे बरिया बरिया रायजोफोर बरिया जादों नङा होमबा मोसानाया रंजाना हो रायजोफोर बयबो रंजा गाबोन सोरांबाथाय गैलिया खिन्थु बेखायनो रंजानाय टाइमावनो रंजाखा